Nasi puri dulu, sama yang nasa. हामबाय दिनै जों मान्दाय एलाकानि बिसिङाव तीनटा बिसिनो भिजिट खालायखा बिसिंखा राजचन्द बिसि आरसिनगर बिसिनो आरसिनगर बिसि शिबनगर साउथ शिबनगर बिसिनो जों गुरि नायलायखा एकै प्रब्लेम मियाव जेता जों भिजिट खायमा हायनो जत जागानो लामा दै कारेन्ट अब्रंनि ताई तामनि सिमालंग रक नतै प्रब्लेम रक नब्रंग तै सालायका आरो चिनि दंगो ब्लक नि एडिशनल भिडिअ दंगो ताई इंजिनियर दंबायो बराव जत नुट दखलायका जों दति अब ताइसा बर भिजिट खायना एस्टिमेट दखलायनानि बागे सालायजाक जों जततो दयमानसाक दलायनाय बिसेसकै स्कुल लंनि जेबो प्रब्लेम नुक जागो आरो जों कासा दुइटा स्कुल भिजिट खायका एकटा स्कुल तो और नग रक तो ठीक दंगो मास्टर ठीक दंगो स्टूडेंट किचा कम ओंखाय ताय कासा जागाखै जों नायमानि आरो बेलायखै स्कुलाबो तामनानि आबो बाउंडारि तो बाउंडारि दंखानाबो बाउंडारि बै बिसे हामिया ताय कासा ओंखाय अब नुकारक जतन काखलायजाक आबो चेरायरक फन कलायनानि दंगो बा चेराय सिमिया आरो टिचारक फन कलायनानि दंगो अमाहाय अबस्था गै दंगो अबरावबो नांजाक आगे बावहाय के चलिखा सामिया जों जे जागा थांगो जे स्कुल थांगो स्कुलनि प्रब्लेम जे जागा थांगो लामानि प्रब्लेम जे जागा थांगो तैनि प्रब्लेम आबो सेस करै ओंखाय अमाहायनो सालायो जे जागा थांगो अमाहाय के मान्दाय एलाकाव जे एमएलए थांनाय रक खरक सापन अमाहाय के भिजिट दखलाया प्रब्लेम रक सिंया प्रब्लेम आचायखायसै प्रब्लेम नुखायसै प्रब्लेम सवाल नंनानै सल्यूशन नंनानै के बाहाय के सल्यूशन नंनाय अबरक सालायो आरो चिनि बुरि बुकुब संबो अमाहायनो ऑफिशियल संकायबो अमाहायनो सावो केबो फानो अमो एमएलए दंखा एमएलए बास एमएलए 5 बोसोर पाइखा त एमएलए कुन भिजिट खायमा करै साला बर खूब तंथक जाखा अमाहाय के भिजिट